निज्लागुरि स्लुइस गेटनि गाज्रि थासारिया आबादारिफोरनि थाखाय जेंनायाव गोग्लैदों। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोला निज्लागुरि स्लुइस गेटनि गाज्रि थासारिनि जाहोनाव गोबां जेंना जाना दं। भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निजरा दैखौ चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि निज्लागुरियाव सरकारा स्लुइस गेट बानायना हरनायाव निज्लागुरिनिफ्राय बेंटलसिम ओनसोलनि रायजोफोरा खमैबो 4000 बिगासो हायाव माइ आबाद मावनानै जिउ खुंबोबाय। नाथाय बे स्लुइस गेटआ गोजाम जानायलाय सानजा फारसे स्लुइस गेटखौ फेदेरनो एबा मावफामफिननो थानायलाय बे स्लुइस गेटआव गेटमेन गैला। माब्लाबा जुब जुब अखा हायोब्ला दैबाना जानानै बान्दोआ बायलाङो। बे बायनायनि थाखाय बान्दोखौ थेफिननो थाखाय जावले जावले खामानि मावनांबाय थानांलायनाय आबादारिफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैदों होनना फोरमायदों बुहुर निज्ला वाटार रिसार्च एसोसिएशननि नेहाथारि कलेन बसुमतारी आरो केशियार बिशप ब्रह्म बिथांमोनहा। जोंनियाथ' दा स्लुइस गेटआ जादोंब्लाबो जों ओरै सानजाथिंजाय आनकमप्लिट जादों। दा बेवहाय जोङो बिराद खस्थ'जों जों बेखौहाय मावबाय थानाङो आरो बाना जाबायथाय बायबाय आरो बिदिनो 10-12 बारसो बिदिनो मावबाय थानाङो आरो दैज्लां मोनसेयाव। ओमफ्राय दाथ' जोंनिया जे खामानि न'आवहाय गारनानैबो जों बेखौ मावनांगौ जाना फैयो आरो स्लुइस गेट थालाबो। बेसेबां गुवार हा गायो बे स्लुइस गेटआव? बेवहाय अन्तत' ओरै निज्लागुरिनिफ्राय बेंटलसिम बेसेबांसो बिगा? 4000सिम जाहैयो दा। सरखारनिसिम मा बुंहरनो सानो दा जोङोथ' बे सरखारनिसिम जों नैबेखौनो बुंनो सानो जे जोङो बे दा जाहाथे जोङो सुबिदा उनफ्रावहाय जों मोनो आरो नैबे सानजानि गेटआ दा बेयो आनकमप्लिट जादों। दा बेखौहाय जाहाथे मोजाङैहाय मावफुंनो हायो आरो। जोंनिथ' बान्दोआ जोबोद प्रब्लेम जाबाय आरो जोङो हालुवाफ्रा ओरैबायदि दैज्लां समावनो जोङो फैनानैहाय बेखौहाय गाव गावनि खामानिखौ दोननानै जोबोद खस्थ' जों बान्दो थेनांफैयो आरो बान्दोआबो एसे एनैल' नङा, जोबोद गिथावथाव जोङो बासोम मावनाङो गावनि जिउखौनो दान होनानै। आरो जोंहा जोबोद बिदिनो गभर्नमेन्टनिफ्रायबो जेबो सुबिदा मोनथ'वाखै दा। जोङो बेखौ सरखारनिफ्राय एसे सुबिदाफोर मोनोब्ला जोङो मोजां जागौमोन। आरो दा साननानै नायोब्ला जोङो सुखिदाराबो सासेबो गैया। जों फैसा खाङैसो जों सुखिदार बिथोनखौ सासेयाव 7,500 खरि साबै होयो जोङो। मासावहाय जोङो 30,000 थाङो। जों बेखौहाय गाव गावनि पकेटनिफ्राय बा गाव गावनि हालुवाफोरनिफ्राय जोङो खाङैहाय बेखौहाय होनाङो। गभर्नमेन्टनो टेक्स हरनाय जायो? गभर्नमेन्टनोथ' जों दैनि थाखाय टेक्स हरनाय जायो बोसोरै बोसोर। जों बेखौ फुरा मावजोबखायो। नाथाय जोंनिया बेयावनो बिराद उसुबिदा दुखुनांथाव बान्दोनि थाखाय। बान्दो मावनायाव जोङो माब्लाबा समाव जोङो इएमफोरखौ लिंहरनो फैया, माब्लाबा समाव जोङो एमएलएखौ लिंहरनो फैया। बेबायदिनो सुबिदाखौहाय जोङो मोननो हायाखै आरो। दा जोङो गाव गावनो खाथिनानै जोङो बे बान्दोखौहाय जोङो बान्दोखौ मावनानै जोङो न'खर संसार खुंगासिनो दङ आरो। दैज्लां समावथ' ओरै जोबोद देरो। जोङो स्लुइस गेटआ बाग्लायलायो। बेवहाय रावबो मानसिया बारसोमनोनो हाया आरो। गिथावथाव बे समावनो सुखिदारफ्रा फैनानै गेटखौ बोखोना होनांगौ। ओमफ्राय सानफावनो दिनैबो जादों, गाबोनबो जादों नै बेबायदिनो। ओमफ्राय जों हालुवाफोरखौ लानानै ओरैबायदि खामानि मावनाङो हब्रा हसि। जोङो गाव गावखौनो एकदम जिउ बावसोमनानै जोङो खामानि मावनाङो। दा मा लुबैदों नोंसोर? जोंथ' दा माथो सरकाराथ' अनसुंथाइफोर होयोब्ला जोङो जोबोद खुसि जागौ। रायजो राजाफ्रा जोङो एकदम बेंटल नाङै बिराद गुवार जोङो 25टा गामि दङ। 25टा गामियाव आवगायाव 6000 बिगामोन। दा एसे गय गायबाय, माइ गायनो उसुबिदा जानायखाय नै दा बेवहाय जोङो एसे खमबोबाय। ओरैनो 5000सो दंबावो आरो दा हाया 5000 बिगासो। बे दैनि निज्राया बबेनिफ्राय फैयो? बे दैनि निज्राथ' जोङो भुटान हाजोनिफ्राय फैयो। बे भुटान हाजोनिफ्राय फैनायाव ओरैबायदि कारेन्ट जायो, सौखाव सौसि बान्दोफ्रा माथावरिफ्रा थानो नागिरा। नै बेवहायनो जोङो बिराद खस्थ' लाबोनांबाय आरो। गोदोनिफ्रायनो जोङो खस्थ' लाबोनांबाय स्लुइस गेट जाना। आरो दा नैबे सानजाथिंजाय जोङो स्लुइस गेट बानायदों, बिजों बायबाय थायो। बे बायनायखौनो जोङो सानफ्रामबो खाथिबाय थानाङो आरो। नै बेनो।